बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमखौबो। ओमफ्राय दिनैनि जि आपडेट, बे आपडेटआ जाहैबाय मोनसे लेटेस्ट आपडेट, जायनि थाखाय माने गरम, बे गरमजोंहायनो दिनैहाय माने गोबां मानसिफ्रा थावरिनो गोनां जाबाय, दुखु खस्थ' लानांबाय। सोरबा हार्ट एटेक जानानैहाय थैबाय, सोरबा बेफोरबायदि माने प्रेसार जाबाय, सोरबा प्रेसार स्ट्रक जाबाय, सोरबा फिट नांबाय, बेफोरबायदि आरोखि। रायजोआव दा माने दुंख्रावनाय आरो दुंख्रावनाय, अखाथ' गैखाया, बे दुंख्रावनायनि गेजेरजोंहायनो दिनैहाय माने गोबां मानसिफ्रा सैनो गोनां जाबाय। जेरैहाय माने दै अरनि थाखायहाय सोरहाबा माने दैखर रानबाय, दामखल रानबाय, फुख्रि रानबाय, दैमा दैसाफोर रानबाय, बेफोरबायदि माने हाहाकार जानो थांगासिनो दं आरोखि रायजोआवहाय। बेयो जाहैबाय माने गसाइनि मोनसे गेलेनाय होननानैहाय जोङो बुंनो हायो। मानसिया बबे लामाजों थांदों, बबे एंगेलजोंहाय माने आगान सुरगासिनो दं सुबुं माहारिया दिनै, बेफोरनि थाखायहाय दिनै इसोराबो माबा मोनसे मानसिनि सायावहाय साननाय दङ, माबा मोनसे माने सैहोनो थाखाय बोसोन फालिनि थाखाय बेफोरबायदि जागासिनो दं होननानैहाय जोङो हमदांनानै लानो हायो। आरो दिनै जों नुनो मोन्दों, मैयासो मैयाहाय मथा मथि 24 ना 25 खालारमोन, ओमफ्राय सुनिबार बाराय। आरो मैया माने सान्थिपुर खावला बाजार धरमपुर होननाय जायगायावहाय मोनसे एलपि स्कुलावहाय बेफोरबायदि माने फिट नांनानैहाय सासे स्टुडेन्टखौहाय बेफोरबायदि माने गोग्लैनानै थानाय, ओमफ्राय माखासे बेफोरबायदि माने मानसिफ्रा माने बारसिबनानै थानाय माखासे फुटेज भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनदों। दायो लोगोफोर, बे गरमनि गेजेरजों गोबां दिनै जोंनि लाइमोन जोहोलाव बोराइ बेन्थ' गासैबो गोरलै गोरलै देरबोनाय फोरनिसिम मोनसे साबधान बानि होनो थाखाय गोसो जादों। बेनो जाहैबाय मा माने गरमनि गेजेरजों दिनै गोबां मानसिफ्रा आइसक्रिमफोर बा थान्दा बरफफोर ओमफ्राय जुइसफोर लोंसोमला लोंसोमलि खालामनानैहाय थायोब्ला माने देहायावहाय माबा मोनसे एफेक्टिभ बा माबा मोनसे गाज्रि बेफोरबायदि माने जानो हागौ आरोखि, गाग्लोबनो हागौ आरोखि, लोंनाय जानाय दुगै सोमनाय बेफोरजोंहाय आरोखि। बेनिखायनो माने गाव गावनि गथ'फोरखौ साबधान लादो। गाव गावनि गथ'फोरखौ माने साबधान लायोबासो जों दिनैहाय माने जोंनि गोग्गो देहाखौ जों दिनैहाय मोननो हागोन। आरो बेनिखायनो गरमनि थाखाय जों दिनैहाय जानाय लोंनायफोरखौहायबो जों दिनैहाय जोङो बाद होनांगोन। आरो जेरैहाय बयलार दाउफ्रा देहानि थाखाय खर'नि थाखाय एसे प्रब्लेम होयो, ओमफ्राय अमा बेदर बेफोरबो गरम जायो, मोसौ बेदरफ्राबो गरम जायो। बेफोरखौ जोङो जायोबा जों दिनैहाय माने गरमनिफ्राय जोङो दिनैहाय माबा मोनसे जानायफोरनिफ्राय बेफोरबायदि जोङो आरायग' मोननो हागोन। हामबायसै, thank you, bye bye.